बिपिएफनो बेसेबां माने मन्त्रि होगोन बेखौ जों दा रोखायै रावबो बुंनो हाथ'वा सावरायनाया जागासिनो दं गोजौ महलाव आरो बे सावरायनायनि गेजेराव मोनसे गोरोबथायाव फैगोन जे बेसेबां होलायनो बेसेबां लालायनो बेसेबांखौ गनायो बेसेबांखौ गनाया दा बे खाथां जायागौमानि जोङो सोर मन्त्रि मोनगोन सोर मन्त्रि जागोन बेखौ दा बुंनाया गोब्राब मन्त्रि मोनसे खोथाया क्लियार जे एनडिए हिसाबै जिहेतु गभर्नमेन्ट बानायगोन आरो बे एनडिएआव बिपिएफ दलाबो जिहेतु दं हिसाबै बिपिएफ दलनोबो मन्त्रि सभायाव मन्त्रि होनाया बियो खाथां बिपिएफ दलनि बिजाथिफोरखौ मोनफ्रोमबो समस्तियाव देरहाहोनायाव जोंनि रायजोनि जे गोहो रायजो राजाफोरनि जे हेफाजाब बेजोंनो जोङो देरहासार खालामजोबनो हादों आरो बे हिसाबै आंबो दिनैहाय 2 नम्बर दतमा एमएलए समस्तियाव सासे बिजाथि हिसाबै बिपिएफनि मददगिरि जोंनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोर बिपिएफ दलखौ थैथाब थांथाब मोजां मोनग्रा मोनफ्रोमबो जाथि माहारिनि भटदाता रायजो राजाफोर बिथांमोननि अनसायनाय बिथांमोननि भट होनायनि बोलोजों दिनै आं देरहासार जानो हादों। जों बयबो मिथिगौ जे राजनितियाव रायजोआनो राजा रायजोफ्रा जाय हान्जाजों थागोन बे हान्जाया जेब्लाबो देरहासार जानो हागोन जै जानो हागोन दा जों मिथिनायाव दिनै बिपिएफ दलाव रायजो राजाफोरनि अनसायनाय रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो जोबनो गैयै रायजो राजाफोर बे बिपिएफ दलाव दङ आरो बेबायदि गोहोगोरा रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफ दलाव दङ हिसाबै बिपिएफ दलनि बिजाथिफोरखौ मोनफ्रोमबो समस्तियाव देरहाहोनायाव जोंनि रायजोनि जे गोहो रायजो राजाफोरनि जे हेफाजाब बेजोंनो जोङो देरहासार खालामजोबनो हादों आरो बे हिसाबै आंबो दिनैहाय 2 नम्बर दतमा एमएलए समस्तियाव सासे बिजाथि हिसाबै बिपिएफनि मददगिरि जोंनि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोर बिपिएफ दलखौ थैथाब थांथाब मोजां मोनग्रा मोनफ्रोमबो जाथि माहारिनि भटदाता रायजो राजाफोर बिथांमोननि अनसायनाय बिथांमोननि भट होनायनि बोलोजों दिनै आं देरहासार जानो हादों आरो रायजो राजाफोरनि बे खौसे हेफाजाब रायजो राजाफोरनि अनसायनायखौ दिनैहाय बुथुमनो थाखाय जोंनि बिपिएफ दलनि बुथ कमिटि प्राइमारि कमिटि बिसिडिसिफोर आरो जोंनि जिल्ला कमिटि सेन्ट्रेल कमिटि ब्लक कमिटिफ्रा जोबनो गैयै बिथांमोनहा सान हर खामानि मावदों मेंनायखौ मेंनाय होना लासे बानायखौ बानाय होना लासे उखैहाब गांहाब थाखा गैया फैसा गैया दिनै सान हर बिथांमोनहा आंजों बा आंनि हान्जानि बिपिएफनि जानानै जेरैबायदि खामानि मावदों बेबायदि खामानि मावनायनि गोहोजों दिनै रायजो राजाफोरनि अनसायनायखौ बिथांमोनहा आदाय खालामनो हादों आरो रायजोफ्रा गमामायै बिपिएफ दलनि बिजाथि हिसाबै आं गसंनायाव बिथांमोनहा थोजासे नांगौ रोखोमनि भटखौ होनानै दिनै बिर'धि दला जेसेबां भट मोनदों बेनिख्रुइ फाननै बारा भट मोननानै आं देरहासार जानो हादों बेनि थाखायनो आङो बिपिएफनि साफ्रोमबो जोंनि मोनफ्रोमबो थाखोनि दैदेनगिरि मावथि लोगोफोर सापर्टार रायजो राजा आइ आफा रायजो राजाफोरखौ गोरबो गोसो सिंनिफ्राय अरायबो सिबिनाय अरायबो बिथांमोनखौ बाख्नायनाय आरो साबायखरखौ आं जासिगोन गासैबो खामानिया आंनि नोजोराव इम्परटेन्ट बावहाय उन आरो सिगांनि खोथा गैया दा खोथाया जाहैबाय मा थांनाय समफ्राव जों जेरैबायदि 5 बोसोराव खामानि मावनो गोनां जादों जिबायदि थासारियाव जोंहा बिटिसिआव सरकार गैयामोन बिटिसिनिफ्राय जों जेबो खाबु मोना आसामावबो जोंहा सरकार गैयामोन नांगौ रोखोमनि जोङो मावनायनि थाखाय जे खाबु मोननांगौमोन बेखौ मोननो हायाखै नाथाय जोंहा दा बिराद मोजां मोनसे खाफाल गेवबाय बिटिसिआवबो जोङो बिपिएफनि दैदेननायावनो मोनसे दिनै एलायन्स गभर्नमेन्ट बिजेपि आरो बिपिएफजों एखेलगे गभर्नमेन्ट जोङो बिटिसिआव मोननो हाबाय बेनि थाखाय बिटिसिआव जों जे खाबुफोर फैगोन सुजुगफोर फैगोन रायजोफोरनि मावनो बेखौबो जों गोरलैयै मोननायनि लामाया खाबुआ जोंहा थाबाय बेनिफ्रायबो जोङो माखासे सुजुग सुबिदाफोरखौ आदाय खालामनानै खामानि मावनो हागोन लोगोसे आथिखालाव जों जिहेतु एनडिएनि पार्टनार दल हिसाबै बिपिएफआ बिजेपि एजिपिजों एखेलगेनो आखाइ हमलायनानै नैबे इलेक्सनाव बाहागो लादों आरो एखेलगेनो दा देरहाखांनानै एनडिएनिफ्राय जिहेतु सरकार बानायगोन आरो बे सरकाराव बिपिएफआबो मोनसे मन्त्रि सभायाव थानाय दल हिसाबै जों दा थाफानानै खामानि मावगोन आरो बेखायनो दा आसाम गभर्नमेन्टनि खाथियावबो थांनानै जोङो रायजोफोरनि जौगाखांनायनि बायदिसिना माखासे हाबाफारि सुजुग सुबिदा स्किम आसनिफोरखौ आदाय खालामनानै बिख'नानै लाबोनायाव जोंहा गोरलैसिन जाबाय आरो बेबायदि खाबुखौ लानानैनो आङो जोंनि नैबे दतमा समस्ति एमएलए समस्ति हिसाबै जे एलेखा गोग्लैबाय बे मोनफ्रोमबो एलेखानि गासैबो जेंना जेंगोनाफोरखौ मोनफा मोनफा लासै लासै सुस्रांनायनि थाखाय सान हर जेब्लाबो नाजानानै खामानि मावलांगोन गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसिनिफ्रायबो माखासे
माखासे आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे बेफोरखौ लाबोनानै रायजोफोरनि दाबि दावाखौ पुरन खालामनो थाखाय सेस्था खालामगोन नाजागोन आरो बेखौनो दिनै आङो आंनि एजेन्डा हिसाबै लानानै खामानि मावनो एमएलए हिसाबै माने दिसपुर फारसे आवगायनो थाखाय थागथियारि जादों मन्त्रि मोनसे खोथाया क्लियार जे एनडिए हिसाबै जिहेतु गभर्नमेन्ट बानायगोन आरो बे एनडिएआव बिपिएफ दलाबो जिहेतु दं हिसाबै बिपिएफ दलनोबो मन्त्रि सभायाव मन्त्रि होनाया बियो खाथां खिन्थु आथिखालाव बेवहाय एनडिएखौ दैदेननाय गाहाय हान्जा हिसाबै बिजेपि दल दङ एजिपि दल दं आरो जोंबो दंफायो दा बेनि मन्त्रिखौ दिनै थाफानाय हान्जा हिसाबै एजिपि दलनो बेसेबां होगोन बिपिएफनो बेसेबां दल होगोन बिपिएफनो बेसेबां माने मन्त्रि होगोन बेखौ जों दा रोखायै रावबो बुंनो हाथ'वा सावरायनाया जागासिनो दं गोजौ महलाव आरो बे सावरायनायनि गेजेराव मोनसे गोरोबथायाव फैगोन जे बेसेबां होलायनो बेसेबां लालायनो बेसेबांखौ गनायो बेसेबांखौ गनाया दा बे खाथां जायागौमानि जोङो सोर मन्त्रि मोनगोन सोर मन्त्रि जागोन बेखौ दा बुंनाया गोब्राब खिन्थु मोनसे खोथाया सैथो जे आङो आंनिफ्राय बिपिएफनि जोंनि खुनु दैदेनगिरि जोंनि हाइकमान्डनिसिम दिनैसिम आंनो उमुक नांगौ थुमुक नांगौ उमुक खालामनांगौ थुमुक खालामनांगौ बेखौ आं खुनु दिन खोथा फंसेबो गोदोबो आं दाबि दैखांबोआखै दिनैबो आं दाबि दैखांनाय नङा आरो इयुनावबो दैखांनाय नङा आं सासे बिपिएफनि साधारन सासे कर्मि रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै बे हायाव गसंनानै थानानै खामानि मावनो मोजां मोनग्रा आं सासे कर्मि नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय बाराव आङो 10 बोसोर एमएलए जानाय समाव आङो मन्त्रि नङा खुनु मेम्बार चेयारमेनबो आं नङा आसाम गभर्नमेन्टआव अब्लाबो आङो दिनैहाय चेलेन्ज खालामनानै बुंनो हायो जे माखासे सोरबा मन्त्रिफोर दंब्लाबो मन्त्रिफोरनिख्रुइ बांसिनै आङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खामानि बिख'नानै लाबोनानै मावनायनि रोखा आहा मोनसे फोरमान दं आरो बे थांखिजोंनो दिनै आङो खामानि मावगोन आरो दाथ' बिराद साबसिनबाव जार खारन दिसपुरावबो बिटिसिआवबो जोंनिनो एखेलगे गभर्नमेन्ट आरो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय बांसिनै थांनाय समफ्राव जेरैबायदि आङो स्किम बिनानै लाबोदोंमोन खामानि बिनानै लाबोदोंमोन बेनिख्रुइ बांसिन खामानि दामानि स्किम सुजुग सुबिदाखौ बिनानै आं लाबोगोन बाहाय मन्त्रि जानाय मन्त्रि जायैजों जेबो खोथा गैया आरो मन्त्रि जानाय मन्त्रि जायैया आंनि उद्देश्यबो नङा आंनि दाबि दावाबो नङा रायजोखौ सेबा खालामनांगौ बिटिसिनि खामानि मावनांगौ समाजनि खामानि मावनांगौ आइ आफानि ओनसोलनि खामानि मावनांगौ 1 नाम्बार आंना लक्ष्य उद्देश्यआ पार्टि खालामनायनि आसल थांखिया बेसो दा मडेल भिलेज जायफोर दिनैहाय दङ बेनि थाखाय बे 5 बोसोरिया मोनसे स्किम आरो 5 बोसोरिया स्किमाव आसाम गभर्नमेन्टआ बाजेटनि फैसाखौ नायनानै बबे बोसोराव बबे खामानिखौ मावगोन बे मथे बिथांमोनहा फान्डखौ रिलिज खालामनानै खामानि मावनायनि स्किमफोरखौ नाजावगासिनो दं जोंनियावबो मोनफ्रोमबो समस्थियाव जिहेतु एमएलएफोरनो मोननै मडेल भिलेज होनाय जादोंमोन आरो बे मोननै मडेल भिलेजनि खामानिफ्रा दा माने पर्यायक्रमै जागासिनो दं आरो गासैबो कमप्लिट जालांगोन बेनि थाखाय जों एसे दा जिहेतु गोदान गभर्नमेन्ट फैबाय गोदान गभर्नमेन्टखौ खामानि मावनो थाखाय खाबु होनांगोन